खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दुर्गा फुजा फोरबोखौ लानानै रायजोआव होंगो दोंगो थासारि। नवाज शरीफआ बोसोरब्रै खारखोमानानै थाहैनायनि उनाव पाकिस्तानाव फैफिनबाय। सेदलि कासिकट्रायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै हमदों। NLFBआ आखाइ दैखाङाखै बुंदों एन फानजारि। बाक्सानि सालबारि ओनसोलाव गुबुननि हिन्जावखौ दोनखारलांनायनि अजद। पुणे दिल्ली आकाश बिरखंआ बमानि खौरां मोननानै मुम्बाइआव इमारजेन्सि लेन्डिं। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बरपेटा रडनि चन्दनपुर आइटियाबारिनि बर'फ्रा बिमा दुर्गा फुजा फोरबो खुंफुंदों। बिमा दुर्गाखौ गाब गाहोदों समायना रमायना बर'नि दख'ना गानहोनानै। सासे उन्दै बैसोनि हिन्जावसा अनजलि बर'आ बिमा दुर्गानि मुसुखाजों लोगोसे गणेश, सरस्वती, लक्षी, कार्तिक बेफोर मुसुखाखौ दान होदों। देग्लायनिफ्राय आखायाव लादों बोसोरफ्रोमबो बिमा दुर्गाखौ खुंफुंनो थाखाय चन्दनपुर आइटियाबारिनि बर' रायजो राजाफ्रा। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे बाक्सा बरपेटा सिमायाव थानाय चन्दनपुर आइटियाबारिनि बर' गामियाबो दुर्गा फुजाखौ लानानै होंगो दोंगो थासारिखौ नुनो मोननाय जादों। चन्दनपुर आइटियाबारियाव देग्लाय सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। बरपेटा रडनि गासै बर' रायजो राजानि हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामदों दुर्गा फुजा कमिटिनि आफादगिरिया। पाकिस्तानाव खेबथाम गाहाय मन्थ्रि जाबोनाय PMLFआ पाकिस्तान मुस्लिम लीगनि आफादगिरि नवाज शरीफआ बोसोरब्रै उनाव गावनि आंगो हादर पाकिस्तानाव फैफिनबाय। 2011 मायथाइयाव जेब्ला इमरान खाननि PTI दोलोजों गाज्रि जेननांदोंमोन अब्ला नवाज शरीफनि सायाव गोबां बे आयेननि दाय जाबसिनदोंमोन इमरान खान दैदेननाय पाकिस्ताननि सोरखारा। जोबथेसालियाव थाहैनांजानो गिनानै नवाज शरीफआ पाकिस्तान नागारनानै दुबाइयाव थाहैदोंमोन। बेनि उनाव इंलेन्डआव खारखोमानानै थाहैदोंमोन नवाज शरीफआ। बोसोरब्रै उनाव सनिबारखालि जेब्ला नवाज शरीफआ इस्लामाबादाव सौफैयो अब्ला इकबाल पार्कआव रोजा रोजा सुबुंफ्रा बरायदोंमन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 7,000 पुलिसखौ डिप्लयमेन्ट होनांदों इकबाल पार्कआव नवाज शरीफखौ बरायनाय रेलियाव। चिरां जिल्लानि सिडली थानानि पुलिसा नेशनेल हाइवे नं 33/24 आव गंसे 12 साखा गोनां ट्राकखौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 286 किल'ग्राम गान्जाखौ ट्राकनि सिङाव मोननो हादों। ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ पुलिसा एरेस्ट खालामदों आरो नायबिजिरनो लादों होननानै मिथिहोदों। शुक्रबारखालि खौरां बिजोङाव ओंखारनाय रादाबनि सायाव फिननाय होनानै NLFBनि गाहाय नेहाथारि एन फानजारिया बुंदों दि NLFBआ आथिखालाव आखाइ दैखाङाखै, नाथाय सोरखारजों जेंनाफोरनि सायाव सावरायनो गोसो दङ आरो राजि। अदालगुरियाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों बे बाथ्राखौ एन फानजारिया। मख'नो गोनांदि बे आयेननि एबा हानजानि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय 7 दान सिगाङाव NLFBनि लेङाइ आफादगिरि बि बख'आ हानजानिफ्राय एरख'जादोंमोन। बि बख'आ गावनि सानैसो लोगोफोरखौ लानानै आखाइ दैखांदों, नाथाय NLFBनि गुबै हानजाया आखाइ दैखाङाखै। NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि आरो NLFBनि आफादगिरि एम बाथाखौ जेबो सार्थ गैयाजासेनो उदां अख्राङाव सोरखारा नागारफिनागौमानि NLFBआ जिरायनानै थानाय नङा आरो सोरखारजों सावरायनानै बेफोर जेंनाखौ सुस्रांनोसो NLFBआ गोसो दं होननानै बुंबावदों एन फानजारिया। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि बिसि रिता बसुमतारीखौ थांनाय 18 अक्ट'बर खालारखालि नसुंसेनिनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लानानै खारनायनि अजद। फिसाइ ब्रजेश बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला 2 बोसोर 8 दाननि उन्दै हिन्जावसा गथ'खौ लोगोआव लानानै थांदों आरो फिसाइ ब्रजेश बर'आ गावनि बिसि रिता बसुमतारीखौ थाबैनो गथ'खौ लानानै न'सिम फैफिननो खावलायहरदों। लोगोसे लानानै खारग्रा कला बसुमतारीखौबो जेरावखि थाया मानो थाबैनो न'सिम दोनफैफिननो खावलायहरदों। खौरांनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला कला बसुमतारीखौ सालबारि थानायावबो FIR होबाय होननानै रिता बसुमतारीनि बिहावा फोरमायहरदों आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 9101280573 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों।
पुनेनिफ्राय दिल्लीसिम थांनाय आकाश बिरखंआ सा 185 हान्थियारिफोरखौ लानानै सनिबारखालि सानजौफु 12:15 रिंगायाव टेक अफ जानायनि उनाव सासे हान्थियारिया गावनि बेगआव बमा दं होननानै बुंनायनि उनाव बिरखंआव थानाय बयबो हान्थियारिफ्रा गिखांनाय मोननानै दुंहाव थासारि सोमजिनायाव मुम्बाइआव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। अदेबानि बै सुबुंनि बेगखौ सिग्रोमनायाव जेबो मोनाखै। अब्लाबो नाथाय आकाश बिरखंनि खुंथाया एफआइआर होनायाव बै सुबुंखौ बिरखं गाथोननि रैखाथि बिफाना एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।